All BTAD Gaoburah Association जिदाइनथि गायसनथाइ सान फालिदों क'क्राझार सहरनि साखाथि खालगाव गावबुरा न'ब्लाङाव All BTAD Gaoburah Association नि जिदाइनथि गायसनथाइ सान फालिदों। बे गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबादिनो फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। मख'नो गोनांदि बे गायसनथाइ सान फालिनायजोंनो लोगोसे सावरायमेल हाबाफारिबो लानाय जागोनखौ मिथिहोनाय जादों आरो बे सावरायमेलावनो गावबुरानि बायदि जेंना जेंगोनाफोरनि सायाव गुवारै सावरायलायगोनखौबो मिथिहोनाय जादों। सावरायमेलावनो BTCनि इनचार्ज प्रिन्सिपाल सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारिया बाहागो लाफैगोन होननानै मिथिहोबावनाय जादों। बे मिडियानि थ्रुयै साफ्रोमबो बर' हारि बा गुबुन गुबुन हारिफोरनि सायाव जोङो बेखौनो हामलायथि बावहरनाय जाबाय आरो लोगोसे गोदान बोसोरनि हामलायहरनाय थाबाय। आं बेखौनो नोंथांमोननि जुगै बुंगोन दे दिनै जोंहा गावबुरानि समस्याखौ समाधान जायाखै। दिनै चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव बे जिल्ला मोननैयाव सबखौनो गावबुरानि समस्या समाधान जायाखै। जायनि थाखाय जोङो दिनै फाउन्डेसन डे फालिनायजों लोगोसे जोङो बेखौनो जोंनि BTC सरकारनि चिफ सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारि सारखौ जोङो दिनै बेवहाय लेंबोनाय जादों आरो बिथांनिफ्राय अपिनियन मोनजानो लुबैदों जे बर'फोरनि बर' गावबुराफोर बा हारसा गावबुराफोर जिखुनु हारिनि गावबुराफोरा जाया मानो बिथांमोना मा रोखोमनि रल लानांगौ बा मा धरननि खामानि मावलांनांगौ दा बिनि सायाव जोङो माखासे बिबुंथि लाखिहोनो नागिरदों। बिथाङा जा मोजाङै जोंनि सायाव जाहाथे बिबुंथिखौ होलाङो। लोगोसे जोङो दिनै बसुन्धरा 2.0 क्लजनि सायाव जेखुनिखि खामानि मावनांगौ हाबा दंमोन बिमा बिफानि बिबौनिफ्राय थालांनाय हाखौ जाहाथे फिसाफ्रा मोनो बिनि सायाव बेखिनि हाबा मावनायाबो दिनै गावबुराहा मावबोगासिनो दं। खिन्थु नाथाय दिनै गभर्नमेन्ट सरकारा BTR सरकारा दिनैसिम एपइन्टमेन्टखौ होनाय जायाखै। बेहाय जोंनि 2006 सनावनो BTC सेक्रेटारियेट आगयनि चिफ सेक्रेटारि बिथाङा जोंनो गावबुराफोरनो मोनसे होलांदों जे नोंथांमोना गावबागाव हिसाबै आई कार्ड होनानै इस्यु खालामनानै नोंथांमोननि संगठनखौ सालायलांनो हागोन होननानै दिनै सिक्रिटि होसेयावबो दिनै BTR सरकारा जोंखौ दिनै खालामनाय बायदि जादों। मानोना 2019आव जेखुनिखि जोङो इन्टारभिउ होबोनानै खननै गाहाम केन्सेल खालामनानै थार्ड टाइम जोङो 2020नि 31 डिसेम्बराव जोङो जेनोखि इन्टारभिउखौ होदों बिनि सायाव दासिमबो रिजाल्टखौ होनाय जायाखै। बिथांमोनहा दिनै जेबो एन्सारखौनो होआखै। दा बिनि सायाव जोङो माखासे धर्नाबो कार्ज'सूचिबो लालांबाय। चिफ मिनिस्टार 2022नि 6 अक्ट'बराव जोङो चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनानै BTC सेक्रेटारियाव बावहाय दंमोन उर्खाव ब्रह्म, प्रमद बर', लरेन्स इस्लारि, माधब छेत्री बिथांमोना दङमोन। ज' रायलायनाय जादोंमोन। खिन्थु बेवहाय समस्यानि सायाव 1 मास बा होनाखै। नेक्स्ट फैगोन एसेम्ब्लियाव जोङो डिसकासन खालामनानै बेखौ समाधान खालामनानै होगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनै एसेम्ब्लि मोननै जालाना थांबाय। दिनैसिम जोंनो क्लियार भाबै दासिमबो बुंनो हायाखै। आरो नरेन चन्द्र सारजों जों खननै खनथाम लोगो हमनायाव बिथाङा बुंदों फैगोन माग बिहुआव नोंथांमोनहा गोदान महर लानानै गोदानै एपइन्टमेन्टनि सोमोन्दै रंजा खुसियै नोंथांमोना बयनिबो सायाव बिलाइनो हागोन होननानै बे खोथाखौ होदोंमोन। नाथाय बे समा फैनांगौ आरो सप्ता खनसेल'सै। बे सप्ता खनसेनि गेजेराव मा फोरमायथिनो होयो बिनि थाखाय जोङो नरेन चन्द्र सारखौ दिनै बेवहाय साफ्रोमबो गावबुरा बिथांमोननि सायाव जाहाथे मोजाङै फोरमायथिना होनो हायो। दा बेखौनो जोङो बिथांखौ बेवहाय लेंबोनाय जादों। आरो लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्ला आरो बाक्सा जिल्ला बे मोननाया अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर गावबुरा हिसाबै लाट गावबुरा हिसाबै स्वीकृति मोनखानाय दंखायो। बिथांमोनाव इसिबां समस्या गैयाबाबो बिथांमोना बेथनधारि बेथन मोनगासिनो दं। नाथाय जोंनि बे चिरां आरो क'क्राझारासो दिनैसिम मोननाय जायाखै। जाहाथे बेखौ थाबैनो मोनफुङो मा धरनै मोनफुंगोन बेखौ बिनि थाखाय जोङो नरेन चन्द्र सार चिफ सेक्रेटारि बिथांखौ जोङो लेंबोनाय जादों। क'क्राझाराव एपइन्ट लाट गावबुरा हिसाबै 317 आरो 172 चिराङाव। दा ओरैनो इन जेनेरेल हिसाबै जोंना 1600 सामथिं दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो इन जेनेरेल हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टआव 927 बे गावबुराफोर अलरेडि बे बसुन्धरा मिसननि खामानि मावगासिनो दं।
नोंथांमोना जुदि सरखारनिफ्राय दिनैनि दिनाव मोजां रेसपन्स बा मोजां एन्सार मोनाब्ला इयुनावहाय मा राहा लागोन? इयुनाव मा राहानि इयुनाव जों बेखौनो राहा लागोन जे जोंनि जेनोखि ल' हिसाबै जेखौ थाङो जों RTI होनाय जागोन आरो RTI होनायजों लोगोसे बहा मा जादों जायाखै जों बेखौ मोनफुंनो थाखाय जों दावबायलांगोन होननानै जोङो नोंथांमोननि मिडिया थ्रुयै दिनै फोरमायनाय जाबाय। गामियारि ओनसोलाव जोंना गावबुराया गामियाव खामानिया जन्म जाजेननायनिफ्राय थैजासे जेसेबांनाखि समाजनि खामानि हाबा दङ मोनफ्रोमावबो लोब्बा जानानै दङ आरो जेसेबांनाखि गभर्नमेन्टनिफ्राय थिननाय पुलिसनि बिभागनि होन DC निफ्राय होन सार्केलनिफ्राय होन BTC सरकारनिफ्राय होन एबसुनिखौनो होन अबेबा संगठननिखौ होन मोनफ्रोमबो संगठननि खामानिखौ गावबुराफ्रा मावनांगौ जाना फैयो खिन्थु गावबुराफोरखौ दिनै सनमान होनो नागिराखै दिनै गावबुराफोरखौ मा होनो माबा मोनसे गारनानै दोननाय डास्टबिननि मोनसे लेथ्रा बुस्थुसो सानो आरो दिनै बे मिडियानिफ्राय आरो मोनसे बुंबावगोन दे आङो राजनितिकबिद बिथांमोनहा गावबुराफोरनि सायाव इनसाल्ट खालामो मानो होनबा दिनै गावजों गाव नांलायबाबो बे गावबुरानि जग्यता गैया बेहा गावबुरानि खुनु माबायाव पदआवनो गोलैया बेबायदिनो गावबुराखौ माने इनसाल्ट खालामनायखौ जों गोबां नुबोबाय जाहाथे बिथांमोनखौबो आङो आखाइ खबजेननाय रिकुवेस्ट खालामो गावबुराखौ जाहाथे इनसाल्ट खालामा गावबुराखौ जाहाथे गावनि बिमा बिफा होननानै अरायबो सनमान होनानै जाहाथे दोनो आं बेखौनो गुरैयै खावलायनो लुबैयो आरो दा बिथांमोनानोखि जेखौ दिनै बुंनो फैगोन बिथां नरेन चन्द्र बसुमतारी बिथांखौ आङो नोंथांमोननि मिडियानिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरनाय थाबाय।